लोगोफोर, आंनि संगिता ब्लग चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै आइमोना ओंखाम गोरलै जों बेयावनो दंफैयो। दा जोङो फुख्रियाव ना लायनो थांनो नागिरदों। नै जों फुख्रियाव मोनफैबाय दा। नै मोनहांबायबो मासे। नायलांबाय थादो नोंथांमोना। सोर सोर ना लायनो मोजां मोनो लोगोफोर? कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरलाय। आंथ' नोगोर मोजां मोनखायो ना लायनो। नायाबो नोगोर बारदों। इन्टारेस्ट मोनखायो आरोना मोनसे। मोनबाबो मोनाबाबो इन्टारेस्ट मोनो। मोनहांबाय नै लोगोफोर। हमखांबाय लोगोफोर, नै मोनबाय। बांद्राय गिदिर गिदिर देराखै, दैज्लाङावसो दोननायमोन नालाय। नारेंबो जाबावबाय बिसोर, लेबु। दा न'आव थांफिनसै लोगोफोर। ओंखाम गोरलैनिबो रेडि खालामनांगौ नालाय। नै न' मोनफैबाय। एसे साफा खालामबाय आरो नाखौ। ना सायबाय ज' जाजाय। गासिबो ओंखाम गोरलैनि रेडि। रावखौबो लेंबाय थायासै लोगोफोर। न'नि गोजाल' जाबाय आयंमोनहा, ओमफ्राय जोंहा न'आव, ओमफ्राय जोंहाखौ लिंहरबाय आरो न'खरथाम जों जानोसै। बाबायाबो नाखौ मोजां मोनथारदों नायनो। नै हांसो गोदाबाय आदाया। बे जाहैबाय हांसो गोदानाया आयंनि फिसाला। र' दा मोजां देखायगोन। बेवहाय बिनानावा लाफा सुगासिनो। नै बेलाय जोंनि आदाया। ना एवबायबो, ओंख्रियाव होनो ना एवबाय। थारुनजों जागोन आरोना, ओमफ्राय माखासे फ्राय एवगोन। ओमफ्राय हांसोखौ आलुजों एवगोन। नायलांबाय थादो मा मा सङो। बांद्राय आइटेम बानायबाय थायासै लोगोफोर। थारुनजों नाजों गोदौबाय।
ओंख्रिखौ संबाय लोगोफोर थाव सामब्राम सेरनायखौ देखायबाय थानो हायासै लोगोफोर गाज्रि दामोन। हाइजें बिलाइ होदों। Step by step, the clock is ticking, but there's no time for me. I've been flying from town to town, from London to Taiwan. नै बिथिं नाफाम एवनो नागिरदों, नाफाम बाथोन। खारायाबो फारसे खोमा गैया लोगोफोर। मोनबाय आरोना बे। नाफामाबो रेडि जाबाय। जा टेस्टि जाखादोंमोन लोगोफोर, नुनानै जाफिननो लुगैबाय आङो। ओंखाम जानायखौ होबाय थानो हायासै लोगोफोर। दे बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, गोजोन्थों।